खुलुमका जता बाय संनो म Koilai हिनके पंचायत सर्टिफिकेट माननानै बागै Koilai जों स्टाइपेन्डनि बागै इनकाम रंना हाना हंखाय ते जुदा जुदा सामुंगो जों पंचायत सर्टिफिकेट नांगो इनकामनि बागै तो नांगो ना स्टाइपेन्डनि बागै गाफोर जों बाहायके पंचायत सर्टिफिकेटनि बागै Koilai सिनाय to the block development officer Portable RD block Ratanpur Khwai Tripura o nikomana nok slai na hade norok ba block ni bisingo klai kok bathuma पंचायत सर्टिफिकेट नि बागै Koilai एबा koimu blai किसाखै सिकेर पंचायत सर्टिफिकेट माननानि बागै मुसिमानो असुक नांगिया माइके सिबंगो बरम गनां साकरा साकरा जग बरम याफोरै साजागो आं खेरें बार दे बरमा एबा जमातिया नरकनि मुसुंथै नरक बर टाइटेल आबो रिनादि सामपारि गामिनि रतनपुर पंचायतनि बिसिङाव खबजाक एबा ग्लायनाय तंजानाय खरकसा लुकु एबा बरक और लुकुरि खिनते जाखना ताव आबोगनाय सामपारि गामिनि रतनपुर पंचायतनि बिसिङाव खबजाक तंजानाय खरकसा लुकु आं इनकाम सर्टिफिकेट खालायना बागै ताबुक पंचायत सर्टिफिकेट आनि नांगै दं नरार पंचायत सर्टिफिकेट नाहानांगे पंचायत सर्टिफिकेट न स्लाय रिदि पंचायत सर्टिफिकेट जते कोने नांगांगार ते कोने मुंगरिदि आवन बागै नांगार कर्म बैसैका आबुनि बागै न बरम गनां साकरा साकरा जोंना आं खाबाय खुबाय के कयजाव आनो आनि नांमानि पंचायत सर्टिफिकेट रिहरना बागै नेक्स्ट फायदे कोइनिनि बिसंथि आं खाकावते खातुंगो आनि साकानि खुरसा जाक सैजाक रंनो नायचोमै चेट्रौइ एबा जाय जाय खिनायै बरम गनां साकरा साकरा जग आनि Koilai न खाबाय खुबाय के यासागै आनि पंचायत सर्टिफिकेट किसा दाक्ते दाक्ते के आनो रिहरना उंजाथुं और उंजाथुं दिखते बखना तबो हायबनो उंथुं बरिमानो उंथुं रिबो मुंसे बेजवा करे मसं पंचायत सेक्रेटारि नि जागो रिना फनो जों म भिडियो नि मुंनि मासियो गाय हामबाया फरै Koilai नि मुं बुफानि मुं के निको बजार दं आबोते सरिखाय नायथाव गाय बाय ब्लक नरक नजतन हामबाय